खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादाव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालिनि मोखां खोनानाय गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरबाय आरोखि लोगोफोर नै आंनि बिथांखौ आंनि सुवामिखौ आङो कफि मैगं हानो होदोंमोन आरो ओमफ्राय बे भिडिअआ दाख्लैनि लोगोफोर दाख्लैनि होननानै खोन्थाखायो आङो आंनि देहा सुख गैयिनि थाखायसो आं आपल'ड होनो हायाखै लोगोफोर नै लोगोफोर बे खामानिखौ मावनानैनो आरोखि बे खामानि जोबनाय लोगो लोगो आंनि देहाया सुख गैयि जाबाय थारमाने बे एसे हाद्रिबो नालाय ओमफ्राय गगा मोननायबो दंखायोमोन ओमफ्राय होमबाबो मावनांगौखौ मावबाय बिनि थाखायनो आं गगाबो मोनबाय लोमजाबायबो दा लोमजानानैसो दं होमबाबो आङो भिडिअखौ आपल'ड होनोसै होननानै आङो एडिट खालामबाय आरो लोगोफोर फांखायाव होबा हिन्जावाबो बिदि एसे मावफानांगोन बेखौ थाल दंब्रा हिन्जावफोर ओरैनो जिरायनानै जाहोथारला ओरैबायदिसो ओमफ्राय मा होनो मावहोबादि हारसिं होनांगोन ना बेखायनो बिथाङा हिन्जावखौ ओरैनो जिरायनानै जाहोआ देन्जारसो मावनानै दांनानै जानोसो लाबोदों जाहैदों हिन्जावखौ जारलासो मोनबाय आं संसारानो मानो बिदि दोनलांखो ओमफ्राय बेखौ लांफै आं हायो एफा बुरजाखौ नों हारसिं हाया माथो जि दादागिरिथार एफा बुरजा महनसे गोजौखौ आं हारसिं हाया फानो नालाय बेखायनो मोनगोन बायनायानो आङो खामानि मावनायानो लोगोफोर साहा फुदुंनांलायबाय नै मा होनोमोनलाय बे गुन्दै होफैनाय आब'आ बेनो फुदुंदों आरो ओमफ्राय गाइखेर थाबाथाय हाथ' साहा फुदुङाबा गोसोआ थानो सुखुवा हाजार खामानि दामानियानो थाथों मानो ओमफ्राय मानसि फैबाय जेब्ला गाइखेर दं जेब्ला दङ जेला खौथ' नों होखानांगोन ना गैयाबा गैया मोनसे गैया होननानै थानो हायो ओमफ्राय थानाय समाव आं मालाबाबो गैया होननानै थानो हाया आरो नै बे संग्राय गादावा ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा मिथिखायो आंखौ माबायदि जेनेबा आंनि गोसो गियानखौ आरो मा होनोमोनलाय बिदिनो रायलायबाय इन्टारेस्ट बास आरो साहा फुदुंदों आङो देहाबो मोनो दासान्दि गुन्दैनि दामा एसे खम 70 थाखा नङाबाथ' दैज्लां समफ्रावथ' बिराद दाम जायो दैज्लां समाव मा होनोमोनलाय बिदिनो अखा हाबाय थाबा लामनो मोना मानो मोना बिदि जायोना ओंखायनो दामा बांसिन जायो आरो लोगोफोर ओमफ्राय दाउ अमा माब्रै लानायनि खोथा नों गुन्दैखौबो एसे थाखाबाबो बा एडभान्स बायाबानो जाया ओमफ्राय जाथ' ओंखामखौ बाराद्राय जाया आंबो लोदो एसे बांद्राय देहाखौ बुंनाय मोननायखायनो एसे खम जायो आरो गथ' सानै आयाबो बारा जाया आरो आंनि हौवायाबो बारा जाया आरो ओंखायनो जोङो माइरंआनो थाबानो जोबा आं लोङो साखिनायसै एसे थुनाय नायनानैसो सोलायो आंनि जाबाय 40 मनसो जागोन जोंनि माइया माबासो जादोंमोन आरो गासै मा होनो 100 मनसो जादोंमोनदां ओमफ्राय 60 मनसोखौ 60 मन नङा 60 मनसोखौ बाख्रियाव सोजाबाय ओमफ्राय दा माबा मा होनोमोनलाय 40 मनखौ बारा आगारनानै गुदामाव लाङो आरो ओरैनो गामियाव फानबा दाम गैया गामियाव फानबा माबाल' मोनो 780 800 बेबायदिल' मोनो ओमफ्राय जोंहा गुदामाव लांबा 920 मोनो ओमफ्राय 20 थाखा गारि भारा गारनानैबाबो 100 थाखाया थानाय जायो आरो बेखौनो आङो गोसो होदों आरो सायाव एसे लांफा जालांबाय मोनजालालै बारा फैसा मोनबा बोरैबाबो जायो मेनेज खालामना होनोसै
साया एसे खुंख्ला जाबायलै साया एसे खुंख्ला जाबाय साहा लोंग्रा बिथां होननानै नोंनो होगो थांसै आं आया लोङा दे होनदोंबाबो आं लोङोहाय ओंहाय गाइखेरखौ बरा होबायबा नोङो आं गाइखेर बरा नङाबा साहाखौ मोजां मोनाहाय ओमफ्राय आं मालायनावबो लोंसुखुवा दे नोंसोर लोंदो दे खामानि मावसै नों साहा लोंग्रामोनहा लोगोफोर नै आब'मोननो साहा फुदुंना होखांनानै एकदम खामानि मिरि दसे मावबाय आरो दंबावो मावनो लागा ओमफ्राय दा आङो ओंखाम जानग्रोदों थारमाने आं ओंखामखौ संखायाखै ओंख्रिफोरखौल' संखादों ओमफ्राय नै ओरै साहा जानबावबाय आरो आं दहायनि दा एसे सिगांनो साहा जाननाया दहायनो माबानाय आरो फुदुंनाय दहाय फुङावनो गुन्दै होफैनाय समाव ओमफ्राय नै दा जों बोराय बुरै लोंनो होननानै आरो फुदुंबावलायबाय आरो साहा मेंबाय नालाय दसे लोंनोसै बोराय बुरै मोखां नायलायलाय जिरायनानै आरोखि एकदम मा होनोमोनलाय नांलाय खमलाय मोखां नायलायलाय होननाय बायदि जाबाय आंनि हारसिंखौ बोरैबाथ' नायनो लोंखासैनो गैया हेरखां हायो लोगोफोर थिनबावनो आरो जानाय लोंनाय मावनो दांनाय आरो बेसेबां दंबावो नोंथांमोननो खोन्थानो आंनो साफा खालामनांगौआ मामि मा जोनायाव मा मोनदों ओरै साफा खालामगासिनो आरो बिथिं दाउफ्राबो जानाय लोंनाय बाहागो लासिगोन नै दंबावो नै बेयाव 28 मन जानानै दङ सुनानै दोननाया बेयाव 28 मन ओमफ्राय नै दंबावो आरो नै आंहा नैबे बिसिनाखौबो माबानो बावदोंहाय लोगोफोर थिखोनो बावदों ओमफ्राय नैबे कम्बलफ्राथ' जोबसिगोन खोमा जोबद्राय नङा बारा थोबा बख'वा नालाय बियो आराम फिटिं खालामखानासो दोननाय नालाय नै खै मोनसे दङ नै 1 2 3 4 5 6 7 नैयाव दंबावोसो मा होनोमोनलाय 20-25 बस्थासो जाबावगोन आरो ओमफ्राय नै बै खनानिया बियो 22 मोनसे आरो न'आव जानो दोननायसो 22 मोनसेया बै लामा जिङाव गायनायमोन बेखौ न'आव जानो दोनदों 22 मोनसेखौ ओमफ्राय बंग'बन्धु ओमफ्राय रनजित बेसेबां जागोन बेखौ फानजोबनोसै आरो खै बस्था दं साननोसै आङो उनाव लोंखांखौ साहाखौबो थैगोनसै आंहा लोंगासिनो मा होनदों इयो मा होगोन माइ फाननाय फैसाजों आंनो बेखौनो होगोन बिबिया मा खालामदों टेस्टि नै लोगोफोर आंना लोखिया सफैनाय आरो बिजामादैया होफैबाय आंनो माइखौ थारमाने बिथां माने आंनि जावैसोनिफ्राय बायदोंमोन नालाय आंहा बेखौ बोरायबाबो बिजामादैसो जायो आरो ओमफ्राय नै बे अजनाव गाखोग्रो ओमफ्रायसो न'आव हाबगोन बाराबा बारा अरजाला आरो ओमफ्राय खम जाबा आंहा लस जायोना जिरायलांबा बिखुनजोखौ नायबाय बायनानै मोजां नालाय लोदो लोदो दे नामाथिखौ लोदो लोदो खाय नायदो गैला नुवाखै खामानि गैया दि नाम्बार दि इदि नङालाय फसंनांगौसो बिदि सुयो नामा 700 दे जाबाय दे 700 जाबाय होब्रा 7 केजि नङा 40 केजि 700 ग्राम जाबायब्रा दे कारेक्ट जाबाय दे जादों दे सुनाय जादों 1 केजि नङा एसेबां होखानांगौ ओइ जोंनिखौ सु ओइनि सुनाय गासैखौ इदि होजोबनाय इलाय कारेक्ट बियो बारा होखानांगौ होननायखौ नों बुजियाखै नामा बे सयालाय मा 36 केजि नङा 700 ग्राम जाबाय दे आरो दे बेखौबो पटापट माफियानाव दे बुख्लायदो जाबाय बैफोरो माबा लांदो 100 ग्राम लांफिनदो 200 ग्राम र' माइखौनो नायबावाखैसो आं माबायदि अबस्थानि नोंसिना गोजोन खोमा ने जोंना इनो बाब जोंनिया हनै नुवाखै बेसे मोजां देनाय बेखौ नङा माइखौ नायनोसो होनदां माइयालाय बाख्रिसो नामासै माइखौ बारा फोरानाखै नामा माइया एसे सिदोब महनबा माइ लाबोनायाव फाङासिना जाबाय नै जावैसोनि थेलाया थारैनो लोगोफोर मोनागुलायबाय नै खामानिया जोबनानै थांबावाखै नै दाबो ओमफ्राय मा होनोमोनलाय साफा खालामनाय हाबाफारि दंबावो आरोखि ओमफ्राय मा होनो जोङो माबाखौ माइखौ जों साफा खालामजोबनो हायासै रनजितखौ ओमफ्राय बंगबन्धुखौल' साफा खालामनो हाबाय आरो रनजितखौ हायासै ओमफ्राय गाबोन अखानायबाथाय खालामफिनसै आरो दा मोनाबायबो ना ओमफ्राय दा दुगैनो ओरैनो बागोन ओंखायनो आंहा दिनै खर'बो लोबबावनांगौसो हायदै मेंबाय अमा आदार रुबावनांगौ अमा आदाराथ' आंनि सानफ्रामबोनि मोनसे डिउटि जाबाय सानफ्रामबो रुनांगौ आरोखि नङाबानो अमाया रसा नाङो आरो ओमफ्राय मानसिया रसा नांबाबो अमाखौ रसा फोनांनो हाया नङाबा
माब्रैजों फालासे बेदर जाबाथ' नोंहा बेसे लस जायोना लोगोफोर